लोगोफोर जोंना दिनैनि ओंख्रिया नै मैथा नै थास' गोसोम ना ओमफ्राय एम्फौ लाथा संसिगोन आरो नै रेडि खालामजोब्बाय। हाय लोगोफोर नै जोंहा ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों ने नानि नै ओइलाय मैथा नै जोंहा ओंखाम ओंख्रि संनो लाहार फाहार खालामबाय लोगोफोर संनोसै मैथाजों ना थास' बिथ'राइजों ना गोरान ओमफ्रायो एम्फौ लाथा फ्राय संसिगोन आरो लोगोफोर नै नानि इथे लाबोलाय इथाया लाबो आयंनो नै संनोसै लोगोफोर नायलांबाय थादो मैथा संसिगोन ओजों एम्फौ लाथा एवनोसै थास' बिथ'राइ संसिगोन आरो नै आंहाबो अदाबाव जानबाय नै आंहा सारायाव थाव होबाय नै थावाबो दुंबाय नै सामब्राम सेरनोसै ओइ एवा नों एवनो रोङा थास' गोसोमसो लोगोफोर थास' बिथ'राइ गोसोम थास' बिथ'राइ संबाय जोंहा मा एम्फौ लाथा ओमफ्राय मैथा संबाय आरो थास' बिथ'राइखौ संबाय आंहा मैथा ना आयौ नानियाबो नायलायगोन उदैयाव हरो जाम्बि एम्फौआ गिनांगौ ए लेखा फरायनाया मानो होखो थां होदों थास' एसे आलु होदेरनोसै मार जानायनि बेरखांबायानो एम्फौ लाथा एवबाय लोगोफोर जे एम्फौ लाथा भाजा बिथिंजाय मैथाजों ना दै होजासिगोन लोगोफोर बायनाय दैखौ दै होबाय लोगोफोर जोंना स्रिया ओंखाम ओंख्रि संदों नानिया दे सल' खनद' नानि ए दाना खनलालाय दै होना दोनबाय थास'खौ जोंहा ओंखाम ओंख्रि संदों ने संदों दालि संदों दालियानो नङा दिनै थास'सो दा मैथा संदों सिजाया ओमफ्राय एम्फौ लाथा संदों आयंआ मैथा संदों ने ओइयाव गेसाव ओमफ्राय जोंहाबो थास' संदों ने नानि नों जागोन एम्फौ लाथा फ्राय मोनबाय लोगोफोर आंना थास'आ गेब्लेजोब्बाय आङो ना एसेनोसै आरो ना गोरान गोसोम नुखाबाय थास' बिथ'राइ गोसोमसो नालाय लोगोफोर लोगोफोर नाखौ आथुमसे ज्राव होबाय आं थास' बिथ'राइयाव मोनजासे खोबनानै दोनसै
लोगोफोरा सुबिदा बाथोन आंना टेस्टि जाखाथारबाय टमेट' ओमफ्राय गोदै जादों आरो नै लोगोफोर आंहा ओंखाम जानोसै ओंखाम खुरबाय नै मैथाजों ना थास' बिथराइजों ना गोरान नै एम्फौ लाथा फ्राय आंहा खुरखांबाय सनाफोर जानोसै नै नानियाबो बाजाबाय नानिया उन्दुलांबाय आरो नै लोगोफोर मैथा ओंख्रिजों ओंखाम जानोसै ना मला हान्दोंमोन नालाय फुख्रियाव ना फिसा फिसा बेजोंनो न'नि मैथाजों संनोसै सानैनि संनानै जाबाय आंहा लोगोफोर मानसियाथ' लोमजादोंसो होमबाबो मैथा ओंख्रि जानो लुबैबाय आङो मुलि जाबाबो मैथा जाबाय आङो लोमजाबाथाय लोगोफोर नै आंहा दा जागासिनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन